नैबे गिलासनि दैया मोजां बयबो लोंनो हायो गोसो जाब्लानो लोंनो हायो आरो बेखौ जोङो लोंनांगौ सोरबा जुदि जोंनो मोजां दै होयो अब्ला जोङो बे दैखौ जोङो लोंनो हागोन बे मोजां दैयाव आङो नैबे हाखौ गलायबाय मोजां दैयाव आं हा गलायनाय लोगो लोगो बे दैया गाज्रि जाबाय मैला जाबाय गुबुंले जाबाय बेखौ जुदि आं लोङो अब्ला आंनि देहाया खहा दङ आंनि देहायाव बेराम जागोन आरो देहाया बेराम जायोब्ला आंनि साननाय आंनि आखल आखु आंनि मेलेम जौगानाय आंनि थांखि होसोनाय बेयाव खहा जानो हागौ बेनिखायनो आङो फरायसाफोरखौ बुंदों नैबे मैला गोनां दैखौ रावबो जोंनि खुगायाव दौनो हाया रावबो नोंसिनि खुगायाव दौनो हाया जुदि जों गोसो गैयाब्ला आं गोसो जायाब्ला बे गुबुंले दैखौ आंनो रावबो दौनो हाया नों गोसो जायाब्ला नों खुगासियाब्ला नोंनो बे मैला गोनां दैखौ रावबो दौनो हाया फरायसाफोर सोरबा मोनसे हानजाया सोरबा मोनसे दोलोआ जोंखौ जुदि गाज्रि खामानि मावनो खिन्थायोब्ला जोंखौ गाज्रि बाथ्रा बुंनो खिन्थायोब्ला जोंखौ गावसोरनि गाज्रि हानजाजों लोगो जानो खिन्थायोब्ला बेखौ जोङो मेगन बेखेवनानै नायनांगोन आं गोसो गैयाब्ला बै गाज्रि हानजाया माब्लाबाबो आंखौ लांनो हानाय नङा आंखौ बुरखायनो हानाय नङा आं गोसो जायाब्ला बै गाज्रि हानजानि थांखियाव आं माब्लाबाबो मदद होनाय नङा दा बेनिखायनो फरायसाफ्राबो सांग्रां जानांगौ सोरबा हानजाया नोंसोरखौ जुदि फुस्लायोब्ला गाज्रि खामानि मावनो थाखाय बेखौ नोंसोरो मेगननि नोजोरजों गोसोनि बोलोजों मेलेमनि नोजोरजों मोजाङै बिजिर आरो गाज्रि होननानै मिथिगौब्ला बेनि खाथियाव दाथां आरो गाज्रि खामानिखौ माब्लाबाबो दामाव नैबे दैया गुबुंले जाबाय होननानै जों बेखौ मेगनजों नुदों आरो जोंनि गोसोआबो बेखौ फोथायदों बे गुबुंले दै बेनिखायनो बेखौ जोङो माब्लाबाबो लोंनाङा बेखौनो फोरमायनो सानदों गाज्रि खामानिखौ गाज्रि थांखिखौ जों माब्लाबाबो गनायनाङा सोरबा हानजाया जुदि नोंसोरखौ बुङोब्ला ड्राग्स जानो सिगारेट सोबनो जौ लोंनो एबा गाज्रि खामानियाव मदद होनो बेखौ माब्लाबाबो नोंसोरो गनायनाङा नों गोसो जायाब्ला नों खुगासियाब्ला माब्लाबाबो नोंखौ गाज्रि मुवा दौनो हाया आरो नों गोसो जायाब्ला नों खुगा गेवाब्ला नोंनि उदै सिङाव बै मैला दैया माब्लाबाबो थांनाय नङा नोंखौ नोंनि गोदोनाखौ सरसोमनानै रावबो हानजाया रावबो मानसिया नोंखौ गाज्रि एबा गुबुंले दैखौ दौनो हानाय नङा